हेलौ गाइस, खुलुमबाय। दिनै जोंना माइ गायखांनायनि नांगोल जांख्रा। माइखौ गायखांबाय। नै फुख्रिनि ना बोखांनानै नाजों मैथा संखांबाय। एबार दाहाय बेदरखौबो साफायबाय। दा ओंखाम जानो नागिरबाय मा गुदां खोनायाना? बयलारा हायनायखौ साफायनांगौ ना आजा? न'नि गोजा ओरैनो जांख्रा। दा बयलार एवसिगोन जोंना रुवाथिया। नाथाय हाथाइखौ दा नोंथांमोना जे आंखौ हिनजाव लादों होनदों, नाथाय बे आंनि हिनजाव नङा। आं हाबा जायाखै। सोरबा जुदि आंखौ गोसोथोयोबा कमेन्टआव मानानै नाम्बार हरनो हागोन। नङाबा इउटुब चेनेल गैबाय बाया। कमावसि आं इदि होनमारगौमोन नंगौरे दे। ना आजा? नै बे गथ' बिसोर सानैनि गथ'आ नै जाय सामब्राम हाबाय थानायनि गथ' आरो बिफाया बिनि हौवाया थांदों बे खामानि मावनो बेलेगाव। फैद'